फंबाया मा होनो आंनाव फैना माबायदि मोनखो खिथादो एसे आङो नोंसिनाव फैनानै जा मोजां मोनदों ओमफ्राय नोंखौबो नायनो लुबैथारमोन आरोना फार्स्ट टाइम आं इउटुबार जायैयाव लकेल दाव देनायाव जा इन्टारेस्ट मोनदों आरो नोंखौ माथो मोनसे थानाय दंमोन आरो ना डायलगा माथो ना लावबाय होननाया बेबो मोनसे जा मोजां मोनदों आरोना आच्छा आदाया बोरै बिदि जौगानो हाखो जावनाय आरिनियाव बेखौ मा बुंबावनो मा होनोमोनलाय आंथ' बिदि सिनेमा लाइनाव फैनायनि टारगेटबो गैद्रायामोन बा दङमोन आरोना एसे ओमफ्राय गोसो जाबाय थायोमोन ओमफ्राय होमबाबो सिनेमायाव फैनो खाबु मोनाखैमोन आरोना ओमफ्राय जेब्ला 2019 समाव मोनसे ओइ बिजनेनि आदा माइकेल डिरेक्टर मावजिनि आदब मोदै ओमफ्राय मिस्टार दुगाबर बे फिल्मनि डिरेक्टर आदा माइकेल मोसाहारिया मोनसे अडिसन होदोंमोन आरोना लकेल दावदै होननाय फिल्म बानायनो ओमफ्राय बियो एक्सुवेलि बियो सर्ट मुभिसो बानायनो होननानै माबा होदोंमोन अडिसन होदोंमोन ओमफ्राय लास्टआव बेखौनो फुल मुभि खालामहैनाय जादों ओमफ्राय अडिसनाव सेलेक्ट जाबाय ओमफ्राय सेलेक्ट जाखांनानै आंथ' एक्टिंखौ बारा हायामोन ओमफ्राय फार्स्ट टाइमाव एक्टिंआ जाथारामोन आरोना ओमफ्राय आदा माइकेला माबायदि रल होबा बियो मोजां एक्टिं खालामनो हागोन डायलगफोर होनो हागोन बेखौ साननानै आदा माइकेल मोसाहारिया आंनो डाबल मिनिं डायलग होदों ओमफ्राय मुंखौबो खदाल होदो आरोना ओमफ्राय आंबो रलखौ खालामनायबाय ओमफ्राय खालामनायनानै बहुत एक्सपिरियेन्स मोनदों बेयाव लकेल दावदैयाव ओमफ्राय मोजांबो जाबाय ओमफ्राय इन्टारेस्टबो जाबाय डायलगफ्राबो ओरैबायदि हिट जाबाय सब मानसिफ्रा मोजां मोनबाय डायलगखौ ओमफ्राय बुंनो थाङोबा एक्सुवेलि आंखौ बिदि गासिबो फोरोंग्रा आदा माइकेल मोसाहारियानो बेनिखायनो आंखौ सिनेमा लाइनाव फैनानै गोदा एसे हायो खामानि फिसाबाबो खामानि मावनो होनायनि थाखाय आदा माइकेल मोसाहारिनिसिम आं साबायखर जासिहरो मानो होनबा बियो आंखौ लकेल दावदैयाव रल खालामनो खाबु मोनबा आङो दिनैसिम जा मोनसे मोननै सर्ट मुभि बा फिल्म बेफोराव आङो आगान होनो हानाय नङामोन आरोना बेनोसै आच्छा आदा ओमफ्राय मोनसे खामानि बै नै दुलुर होननाया बिनि जिउआवनो माथो नोंखौ फाननायनि गोनां जादों होननाया नों मोनमारदों नामा मोगथाङावबो दला मोनदोंआनो स्टिकआव लाबायनो मोनदों खनबेसे मोननाय खनबेसे जाथारनाय दुला माबा मा होनोलाय स्टिकआव ओरैबायदि जादों आरोना मा होनो जेब्ला बियो स्टिक खालामो माने एक्टिंआथ' माने रिटेक जाबाय थायोना जायाबा बे रिटेक जाबाय थानायाव ओरैबायदि जादों बै मा होनो हेन्डिकेपफोर लाग्रा टकन गैया होमबा टकना आफाखौ फैदों बेजों बुजाया स्टिकआव बुजानाया हान्थुआ दोलाना सप्तासे लेंग्रा जाना थादों आरो बुरा थादों इयाव फाग्ला माला खनथाम खनब्रै जादों होमबा खनथाम खनब्रै दोलालायदों हान्थुआ आरो दा बुजानानै आच्छा लकेल दावदैनि बिरनाया बिरमादोंमोन नामा बिरनाया हाद्रायमोना बिरोलै फाग्ला बिरो एसे गोजौ गोरोमो गोजौ बिथारो अखाना हागा सिथुरलाय ओमफ्राय आच्छा दाखोरनि फंबाय थास गेलेनो रोंमारामोन नामा दाखोरनि फंबाय थास गेलेदो है रोङा बियो माबा राजा मा होनो बेखौ सिनाया बियो बोख्रेबजोबो सिनाया बियो ओरैबायदि फाग्लामोन मानसिया हने आच्छा नों गेलेनो रोङा आदा आङो थासखौ गेलेरोङालै मा गेलेबोसो जावो ने माने गेलेबोसो जावो गेलेफेरा आङो थासखौ सिनेमायावथ' लानांगौ जाहैबाय जेखौ रोंलायो बेखौ दे होमबा आदा बेनोसै औ दे बाय